क'क्राझार सरकारारि फरायसालिमाया आगु रंजालि बैसागु फालिदों। क'क्राझार सहराव थानाय क'क्राझार सरकारारि फरायसालिमाया रंजालि बैसागुनि सिगां आगु रंजालि बैसागु बोथोरखौ रंजा बाजायै क'क्राझार सरकारारि फरायसालिमानि फरायसा फरायसुलिफोरा गुबुन गुबुन बोसोराव फालिबोबाय थानाय बादिनो गाजा गोमजायै देग्लायबो आगु रंजालि बैसागु फालिदों। फुंबिलिनि समाव गोखा गोखै मैगं खानाय, थालिर मानखोनाय आरो मोसानाय हाबाफारि फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे रंजा बाजायै आगु रंजालि बैसागुखौ बरायदों होनना क'क्राझार सरकारारि फरायसालिमानि गोरायुं बानाबिना ब्रह्मआ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। गिबियावनो आं बयनिसिमबो गोदान बोसोरनि रंजालु बैसागुनि गाहाम हामलायनायखौ फोरमायहरनाय जाबाय। गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो जोङो बे आगु रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ जोंनि कलेजाव फालिदों। जोङो दहाय फुङाव मोनसे हाबाफारि लाखांबाय। बे हाबाफारियाव जोङो गथ'फोरनो मैगं थाइगं खानाय आरो मैगं थाइगंखौ मानो खानांगौ, गोखा गोखैखौ खाजि जानो थाखाय जों मैगं खायो जोंनि बर' समाजाव। बे जिनिसा मानो खानांगौ, जोङो मा भेलु दङ गोखा गोखैना, आरो बे ट्रेडिशना माब्लानिफ्राय फैदों, बे ट्रेडिशनखौ जोङो जोंनि दानि इयुन जोलैफोरनो खोन्थानो थाखाय जों बे फोरबोखौ लानाय जायो। बे जोंना जानानै थांखांबाय। बावखुंग्रि हाजोआव जों मोजाङै मोजां बे फोरबोखौ फालिनानै थांखांबाय। आरो दा फैनानै जिहेथु जोंना गाबोननिफ्राय जोंहा हलिडे, फुरा एक सप्ताहनि थाखाय 24आवसो खुलिफिनगोन। बयबो दिनै गोजाननिफ्राय जोंना दिनैहाय साख्रि मावनो फैनाय टिचारफोर दंफैयो। गोजान जायगानिफ्राय जोंनि कलेजाव फरायनो फैनाय, हस्टेलाव थाफैनाय फरायसुलिफोर दंफैयो। बिसोरबो बयबो दिनैहाय ओंखारलांजोबगोन, गाबोन ओंखारलांजोबगोन गावनि गाव न'आव, गावनि गाव फेमिलिजों बे बोसोर गोदानखौ फालिनो थाखाय। बेनिखायनो बिसोर थांनायनि सिगां जोङो बे बोसोर गोदानखौ बयबो जयै फालिनो, मिला मिसायै जयै मोनसे फालिनो थाखाय जोङो बे फोरबोखौ फालिनाय जायो। आरो हयथ' देग्लाय जोङो कलेज हिसाबै बेखौ लास्ट फालिनाय जागोन। हयथ' नेक्स्ट इयारनिफ्राय जोङो इउनिभारसिटि जायोब्ला इउनिभारसिटि हिसाबै फालिनाय जागोन बेखौनो आरो लोगोसे जोबनायाव आं बे जोंनि क'क्राझार सरकारि फरायसालिमानि सात्र साथ्रि, फोरोंगुरु, टिचार्स, फेकाल्टिसफोरजों लोगोसे बिटिआर आरो आसामनि बयबो रायजो राजाफोरनो रंजालि बैसागुनि गोथार हामलायनायखौ जासिहरनानै हायो। बेबो मोनसे पार्ट। रंजालि बैसागुआ जाहैदों जोंनि ट्रेडिशन, कालचारनि मोनसे पार्ट। आरो दानि जुगाव जों नुबोगासिनो दङ जे जोंनि इयुन जोलै फैबाय थानाय गथ'फ्रा जोंनि कालचारनि फारसे लासै मोनसे डेभिएसन जाबोगासिनो दं। फुरा बे ग्लबेलाइजेसननि जुगाव फुरा कालचार, ट्रेडिशन, एभरिथिं हेज बिन ग्लबेलाइज्ड। गासिबो जोङो दिनैहाय जुदि ख्रिस्टमास जुदि फालियोबा जों फ्रान्सआवबो फालियो, इटालियावबो फालियो, क'क्राझारावबो फालियो आरो गामि सिङावबो फालियो। आरो लोगोसे जोङो जिखुनु हेल'उइन जेखौ वेस्टआव जायो बेखौबो आजिखालि फालिनो हमबाय। गथिखे बे बिसोरनि बे ग्लबेलाइज, बे वेस्टार्न गिदिर कान्ट्रिसफोरनि कालचारेल एटाक खालामनाय समाव जोंनि बे फिसा जाथि सत्ताफोरनि माखासे कालचारफ्रा, भेलुसफ्रा लासै गोमालांगासिनो दङ। नाथाय ओंखायनो जे बे जाहाथे गोमालांनायखौ जों हमथानो हायो, जोंनि ट्रेडिशन, जोंनि भेलुस, जोंनि इन्डियान एथस, बेखौ जाहाथे जों हमथानो हायो, बेनि थाखायनो जोङो बे फोरबोखौ फालिनाय जादों। आरो बेनि थ्रुयैनो जोंनि गथ'फ्रा गावनि ट्रेडिशनखौ हमथाना लाखिनायनि मोनसे बिहोमा मोनगोन, लामा मोनगोन, बेनो आरो। दिनै 13 एप्रिल जोंनि सरकारि फरायसालिमायाव दा बोसोरफ्रोमबो आगु रंजालि बैसागु फालियो। माने बोसोरफ्रोमबो बैसागु जानायनि सिगां फालियो। एबार माखासे आनजाद जानायनि थाखाय एसे लेट जाबाय। दा बेयाव साफ्रोम फरायसाफ्रा फैयो दिनै एसे रंजासारनानै बयबो गावबा गाव न'आव थाङो। दा बेयाव बयबो डान्स कम्पिटिसन जायो, थालिर गाखोलायनाय आरो गाखोलायनाय, देख्रुबलायनाय। बेयाव फोरोंगिरिफोरजों लोगोसे गासिबो फरायसुलिफोरा गासिबो रंजालायो। आरो दिनैखौ नुदों आदामोना माबायदि रंजायो। आरो जाहाथे बोसोरफ्रोमबो खालामोन नालाय, ओंखायनो जोङो बेखौनो बोसोरफ्रोमबो खालामगोन
आरो जोङो बेखौनो फोरमायनो सानो दे फैबाय थानाय बोसोरावबो जोंनि उननि फंबाय बिनानावमोना बेबादि रंजानाय बाजानाय बा आगु बैसागु फालिलांबाय थायो जाहाथे बैसागुनि जोंनि रंजानाय फोरबोआ सोलिलांबाय थायो जोंनि हारिनि गेजेराव आदा हाबाफारियाव दा सानखानाय बायदि थालिर गाखोलायनाय बादायलायनाय औवा गाखोलायनाय बादायलायनाय हिन्जावफोरनि थाखाय दैहु देख्रुबनाय बादायलायनाय बेफोरखौ खालामनाय जायो आरो बेफोरजों लोगोसे मोसानाय कम्पिटिसन ग्रुप डान्स ओमफ्राय गान खननाय बादायलायनाय खालामनाय जायो आरो बेफोरजों लोगोसे रंजालायो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार बिसमुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो। सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो KG 1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आरज बिलाइखौ हरगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं। खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन। बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं। बेजों लोगोसेयैनो इंराजि सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो। नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678235771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।